Hello लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आर्मी लाभार्स फट' यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ फिन खनसे फरायहरनाय जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर ओरैनो थास्लायस्लाय मोनसे भिडिअ एडिटिं खालामना होलायबाय आं मैयानिखौ। लोगोफोर मैया इन्डिया गेटआव बेरायखांनानै दसे लाल किलायाव बेरायबोनाय दे लोगोफोर, नायलांनो हागोन नोंथांमोनहा। अके लोगोफोर नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम।